खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 1 फागुन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंनि खामानि थिलियाव मावनाया बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। गोबाव सम थालांनाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हायो। नखरजों गोदै सम बारहोनो खाबु मोनगोन। गोदान रां थिसननायखौ साननानै ला। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलिनि समा रंजाथाव जागोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों तामा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि दिदोमथि मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। मोनसे गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। धैर्यजों थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रायज्लायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोदान जथुम्माया इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय गाहाम जायो। दावबायनायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरजिथाया बांगोन। गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां थिरांथा लानो हागौ। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गोसोआरि बाथ्राफोराव समानथि लाखि। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै दैदेननाय रोंग'थिजोंसो जाफुंसार जागोन। समाजारि मान-सन्माना बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोनआ हाबगोन। सावस्रिया मोजां थागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों सना आरो खमला गाब। कन्या राशि। दिनै नों गावनि खामानिफोराव जाफुंसार जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव गोजोन थागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। नोंसोर बाहागोदारियाव मुलाम्फा मोनगोन। सोमोन्दोफोरा गोरोबलायनाय जागोन। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो हागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सावस्रिया मोजां थागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथाङा मोनसे गोदान खाबु मोननो हागौ। साना गोहोम गोनां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। सोलोंथाइ आरो जिउ राहायाव जौगागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै केरियार जौगानायखौ दिन्थिदों। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। गोदान बिबानफोर फैनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। आब्रुथि लाखि। साना दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। साना मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। मोजाङै नोजोर होयोब्ला मुलाम्फा जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।